हाय लोगोफोर आं दायो मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआनो जागोन दायो जोङो खेरगाव थांनो नागिरदों आरो फिसाजो मुनिया मोसानाय रिहार्सेल जाबाय थादो 15 आगस्टनि थाखाय ओमफ्राय नोंसोरबो भिडिअनि गेजेरजों नायलांबाय थादो आरो लोगोफोर ओमफ्राय नायनानै मोजां मोनोबाथाय लाइक खालामदो लोगोसे कमेन्ट खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानब्लाथाय अननानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो थ'दि बिदिब्ला आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो स्टार्ट खालामसै ओमफ्राय आङो डाइरेक्ट सहैनायखौनो लाखासिगोन थांनायखौ आं देखायबाय थाला नै इथिना हर नै मालाय बिराद बिथिं थांहां बिथिं फायहां देलायसोदो फिसाजोआ पाउडार लालायसिगोन बे आरो पाउडार एसां गुफुरखा आरो गुफुरखावनो पाउडार लालाबावदोसो नै मोसाना गोसोम जादोनो सान्दुङाव थानानै दा अखायानो बुस्र' लांजोबगोनलै आरो एसां अखा हायदो अखा हायसोबाय नै जों दायो थांनोसै मोसानो सोलोंहैनो न'निफ्राय ओंखारबाय जों दायो नै बिबो मोसादों आरो 15 आगस्टआव बिबो मोसागोन अखा हायबाय थादों नै दायो खाम लांफानो नागिरदों आरो दुटियाव लागै सोलोंगोन ओमफ्राय बल खेलाया जोंनिया मा होनो दाउनाव फाइनेल आरोना दिनै फाइनेल उसानि आरो मानि गेलेगोनथाय दिनै फाइनेलाव बिसोर फाइनेल सहैबाय आरोना नै खाम लादों स्कुलाव खाम होगोन आं लाखाबाय आरोना बिदा बेखौ प्राइज मोननायामोन नोङो लकेल दाउ लादो आरोना नोंथाङा मा लादो साइकेलावसो दांहांगासिनो माखासे मोसाखादो 65 नामा मोसाखादो आरोना जोंनि स्कुलनि आन्था गावबा गाव स्कुल मोसागोन आरोना ओमफ्राय एसामिसफोरनिया एनसिसि खालामदों आरोना बर'फोरनिया मोसानाय मा मोसाथारसोबाय आरोना नै Eko নহয় kerja nama Hai nah जोंनिया बल खेलाया दानजाथ'आ आरोना 3:30 जागोन